दिनै उदालगुरि जिल्लानि सिङा रौता सारियालिनि बड'लेण्ड फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा बाजिबाथि जुथुमा मैयानिफ्राय जागायदों आरो दिनै नैथि सानाव दिनै बर' बिजोंनि बा बर' रावनि जिथु गुन गोनां सोलोंथाइ बेनि सायाव माने जुजिनाय आरो मारै गुन गोनां सोलोंथाइखौ जों लाबोनो हागोन बर' बिजोङाव बेनि बागै दिनै बहाय सावरायमेल खुंदों आरो बहाय आसामनि मन्थ्रिबो फैदों आसाम बिधान सभानि बुंथिगिरिजों लोगोसे गोबां बहाय दैदेनगिरिफोर दङ आरो स्पिकारफोर दङ दा बिथांमोनहा बर' बिजोंनि सायाव 1963 मायथाइनिफ्राय दिनै फैयै फैयै 60 बोसोर जाबाय 60 बोसोर जानाय उनाव जोङो बे बर' बिजोंखौ लाबोयै लाबोयै दिनै जोङो बुहुम फरायसालिनि दरखङाव जों लाबोनो हादों आरो दासिमबो आइदलजों लाफानानै जोङो मोनबा बुहुम फरायसालियाव जोङो फरायनानै खाबुखौ मोनबाय आरो जोङो बिटिसि सुक्तिनि आधाराव बर' रावखौ जों 80 सिडुलाव जों सोनो हादों ओमफ्राय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोङो बे बर' रावखौ वान अफ दा एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज आरो बर' एन्ड आदार ट्राइबेल जों बिथोनगिरि डाइरेक्टरेटखौ जों मोननो हादों आरो बिटिसियावबो माने डाइरेक्टरेट दं बिथोनगिरि दङ जोङो गासै बर' बिजोंखौ नायनो थाखाय जोंहा मोननै डाइरेक्टरेट दं आरो बे डाइरेक्टरनि हाबायानो जाहैबाय माने एसएमडिसि एसएमसि बा बायदिसिना माने फरायसालिनि जेंना जेंगोना जेरै फोरोंगिरि थिसननायखौ लाफानानै फराय बिजाबनि खोथाखौ लानानै माने गुदि फरायसालिनिफ्राय इउनिभारसिटिसिम बेखौ नायनो थाखाय बिथोनगिरिफोर दङ डाइरेक्टरेट दं जों बिथांमोनखौ बुंबोबाय थादों जे नोंथांमोनहा नांगौ बायदियै बिटिआरनि गेजेराव बा बिटिसिनि सिङाव आरो आउटसाइड बिटिसिआव जेराव बर' कसारि अट'नमास काउन्सिल जाबाय बिटिआर सुक्तिनि आधाराव इउबिपिअआबो बहाय सिगनेटरि आरो बहाय जोङो नुनो मोनदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां सम बिथांमोनहा बड'लेण्ड आलादा रायजो सोमावसारनानै बे गोजोन सुक्तियाव माने 27 जानुवारि 2020 मायथाइयाव मोनसे बिराद जारिमिनारि सुक्ति जादों आरो बे जारिमिनारि सुक्तियाव मोनब्रै दोलोनि एनडिएबिआ शान्ति प्रक्रियानि थाखाय बिथांमोनहा फैदों आरो दिनै बिथांमोननि रिहेबिलिटेसननि खोथा सोलिगासिनो दङ आरो जोङो माने बिटिसि सुक्तिनि 6.3 बिटिआर सुक्तिनि 6.3 जिथु दफा बेवहाय दङ बेवहाय गासिबो भेन्सार स्कुल जेसेबांनाखि बे सरकारि स्कुल कलेज दङ बेखौ सरकारि खालामनायनि जिथुनाखि क्लज दं बे ओंथियैनो जोङो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों हाइ लेभेल डिसकासन खालामदों आथिखालनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु जोङो हाइ लेभेल सावरायदों आरो मानव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो आसामनि मन्थ्रि उर्खाव ब्रह्म आथिखालनि रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारिखौ लाफानानै जोङो जिल्ला बर' थुनलाइ आफादजों लोब्बा लाखिनानै आरो जेसेबांनाखि जोंनि एकाडेमिसियानफोर दं रोंगौसाफोर दं बिथांमोनखौ लाफानानै अपिनियन जों लानानै जे 6.3 खौ माब्रैहाय जों बाहायनो हागोन बे खोथाखौ जोङो हाइ लेभेल डिसकासन आसाम गभर्नमेन्टजों सावरायदों आरो बेनि थाखाय जोङो मोनसे फिथाइ जों मोननो हादों जे आसाम गभर्नमेन्टआ थांनाय जुलाइ दानाव मोनसे केबिनेट डिसिसन जादोंमोन बे केबिनेट डिसिसनाव आरो स्कुलखौ माने प्रभिन्सियेलाइज खालामनाय जानाय नंला सरकारिकरन खालामनाय जानाय नंला होननाय खोथाखौ जों अजद दैखांदों आरो जिल्ला जिल्ला थांनानै जोङो माने पाब्लिक एवारनेस खालामदों आरो जों खोथाखौ बुंदों आरो जोङो आसामनि हारिमायारि आफाद जेरै दुलाराय बर' फरायसा आफादाथ' दंखायो आसाम साहित्य सभा ओमफ्राय जोङो अल आसाम स्टुडेन्टस इउनियनजों गासै लोगो नांनानै जों बुंदों जे जोंनि पाब्लिक मानिजों रायजो राजानि फैसाजों जों जिथु स्कुल गायसनदों बे स्कुल गायसननायखौ सरकारिकरन खालामनांगौ आरो बिसेसकै जोंहा मोनसे सुबिदा जे 6.3 नि आधाराव बेखौ खालामजोबनांगौ बे बेलायाव आसाम गभर्नमेन्टखौ जों बुंनानै दासिम जोङो
गं 26 कलेज बिटिसिनि गेजेराव बा बिटिआरनि गेजेराव बेनि बाजाव जों 10 खान कलेजखौ 10 कलेजखौ जोङो माने बाजेटआव लानो हाबाय आरो बे 10 माने फरायसालिमाया थाबैनो प्रभिन्सियेलाइज जासिगोन आरो बेजों लोगोसे जों आसाम गभर्नमेन्टखौ बुंदोंमोन जोंहा माने डाइस्कट जिथु पिटिआर पिपल्स टिचार्स रेशियो 1:30 बेखौ नायनानै जोंनि स्कुलफ्रा बायलांजोबनो हमदों बेखौ नायनानै जोङो होनदों जे आसाम गभर्नमेन्टआ जोंनो सुबिदा मोनसे होनांगौ आरो बेनि थाखाय 2 बोसोर जोंनो मोनसे सुबिदा होदों स्टुडेन्ट एनरलमेन्ट बारायनो थाखाय बे मोनसे जोंहा साक्सेसफुल आरो जोङो थांनाय जिथुनिखि तामुलपुरनि 61थि जथुमा बावहाय गिबि मन्थ्रि मानगेन्द्र गिबि मन्थ्रिया जोंनि माने 12 थाखोसिम बर' बिजोंखौ लांनायनि थाखाय फोसावबाय आरो थांनाय 6 सेप्तेम्बर खालि क'क्राझाराव जानाय केबिनेटआव बेखौ पास खालामनानै दा बेखौ नटिफिकेसन होबाय गोजोनथाव बाथ्रा आरो जों बिराद गोबावै दाबि खालामबोनाय बे 12सिम लांनाय 12 थाखोसिम लांनाय बर' रावा दिनै बिजों महरै जोङो जायगा मोनबाय आरो बेजों लोगोसे जोङो आसाम गभर्नमेन्टआ जिथुनिखि टि गार्डेन साहा बागिचा एलेकायाव जिथु मडेल स्कुल बानायदों आरो दा सर ओनसोलावबो मडेल स्कुल बानायनो नागिरदों जोङो बे मडेल स्कुलफ्रा बर' बिजोंनि मडेल स्कुल जानांगौ होननानै जों दाबि खालामदों आरो दिनै अदालगुरिखौ लाफानानै गुबुन गुबुन जायगायाव मडेल स्कुल खालामदों बिथांमोना इंलिश मिडियाम जों होनदों जे बर' बिजोंखौ फोथांना लाखिनो थाखाय जोंनो मडेल इंलिश मिडियाम नांगौ जेरोखोम दीन दयाला माने बिथांमोना मडेल कलेज बानायदों बेबायदिनो दा थाङै थुङै जोङो आसाम गभर्नमेन्टजों सावरायगासिनो दङ आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा रौता बायदि जायगायाव दिनै बिथांमोना थान्दै मेल खुंदों आरो बे थान्दै मेलनि गेजेरजों बिथांमोना हयथ' दाबि दावासफोरखौ मोनसे गभर्नमेन्टनि मेसेज होनो हागोन आरो बिटिआर सरकारखौबो जों बुंबाय थागोन आरो बे जोंनि दाबिफ्रा सुङागौमानि जोंनि दाबिया बर' थुनलाइ आफादनि दाबिया आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबिया थाबाय थागोन आरो गोजोननाय बाथ्रा जे जोंहा गाबोन गिबि मन्थ्रि बेवहाय फैगोन होनदों दहाय सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रियाबो माखासे खोथा बुंदों माखासे गुन गोनां सोलोंथाइखौ माबोरै थाङोबा जोङो दावगालांनो हागोन दानि इनफरमेसन टेक्न'लजि दानि ग्लबेलाइज मुगायाव दानि लार्निं टिचिं एडुकेसनाव माबोरै जों चेलेन्जिं जों खालामनो हागोन माबोरै खारफानो हागोन बेफोर खोथाखौ साननानै जोङो बर'फ्राबो जोङो जानजि खानांसिगौ आरो जोङो गुन गोनां सोलोंथाइ लानानै जोङो मुलुग दरबाराव माने हारि हिसाबै थांनानै थानाय जेराव राव गैयाबा हारि थाया हारि थायाबा राव गैया बे ओंथियै आरो मोनसे ओंथिया थाबावनांगौ जोंनाव माइ लेंगुवेज एन्ड कालचार इज द बेस्ट इन द वर्ल्ड बे ओंथियैनो बे मोन्थोरजों जों खारनानै जोङो बर' राव थुनलाइ हारिखौ जौगानांगौ आरो जोङो समाजाव गोजोन थासारिखौ लाबोनांगौ दानि बिगोमा जायफोर दिथागिरि बिगोमा जाबाय जों नुबाय बांसिन बर' रावनि बिजोंनि फरायसालियाव हरनांगौ बांसिनै इंलिस रावनि माने बिजोंसो माने हाबुलि मिलायनायखौ जों नुनो मोनो बेयो मोनसे दुखु गोनां खौराङा बेनो जे दानि मुगायाव सासे सानैल' गथ' मोनसे परियालाव मोनसे न'खराव सासे सानैल' गथ' आरो बे गथ'खौ माने गावनि बिमानि राव स्कुलफ्राव होनायाव दिगदार मोन्दों बिसोरो थारमाने मानो जादों जोङो जिर' टिचार आरो जेराव जों सिंगेल टिचार दानि दावगाफु मुगायाव नों जुदि जिर' टिचार जायो माने सिंगेल टिचार जायो होमब्ला बे स्कुलनि मानदण्ड बे स्कुलनि थासारिया मा जागोन बेनिखायनो जोंना गार्जेनफ्रा माने फरायसाफोरनि बिगोमा बा गार्जेन बिमा बिफाया सानदों आङो टिचारानो गैया मोजां सासे फोरोंगिरियानो गैया आं बे स्कुलाव मारै होनो बेनिखायनो जों होनदों हारिमायारि सोलोंथाइ खान्थि जिहेतु जासिगोन NEP नेशनेल इडुकेसन पलिसि बे नेशनेल इडुकेसन पलिसियाव गाइडलाइनाव बेवहाय फाउन्डेसन कर्स होननाय मोनसे दङ आप टु क्लास 5 बिमानि रावजों जागोन खिन्थु बेनि सिगाङाव जोङो सरकारि स्कुलफ्राव 6+ नङाबा गथ'खौ एडमिसन होनो हायामोन दा जों आसा लाखिदों जे फाउन्डेसन कर्स जानाय लोगो लोगो आन्डार NEP हयथ' जोङो फरायसानि बे सानखोखौ जों मोनगोन होननानै सानदों आरो जोंनि जायफोरनिखि 1963 मायथाइनिफ्राय जुजिनानै बर' बिजोंखौ गायसनदोंमोन दासिम बुहुम फरायसालिसिम जों मोनबाय वान अफ द एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज जाबाय बे रावखौ फोथांना लाखिनाया
जोंनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि बिबान जाय जेरावखि थाया मानो बे हालुवानो जा दाहोनायानो जा सोरबा माहाजोनानो जा सोरबा लेखा गोरों जा प्रफेसार जा बर' थुनलाइ आफादनि मावथि जा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि जा बयबो जोंहा जानजिखानांगौ गावनि बिमानि रावखौ जों फोथांनानै लाखिनांगौ where there is no language there is no society बे ओंथिजों जों खारनांगोन क्लास सोंबावदों जेनेबा दिनै दायो जिखिनि क्लास 3 आरो 4 निफ्राय जिखिनि इंलिस बिजोंजों माने खालामनो नागिरदों बे समाव बर' रावा थांना थागोन ने जोङो सानदों माने आसाम गभर्नमेन्टआ जिथु गुनगत शिक्षा एबा गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय बिथांमोनहा थाखो 3निफ्राय माने सानखान्थि आरो बिगियान बेवहाय इंराजि बिथांमोनहा सोफादेरनो नागिरदों माने गथ'खौ हायार क्लासाव जेला थाङो इंलिसनि एसे मोजां रोंगौसा खालामनो थाखाय आखा फाखा खालामनो थाखाय बिथांमोनहा बुंदों खिन्थु जों बुंदों मा एनइपिनि गाइडलाइन मथे फाउन्डेसन कर्सआ बिमा रावजों जानांगौ आरो भारतनि गाहाय मन्त्रि मानगदेर माने मदि नरेन्द्र मदि आरो नखर बिफाननि मन्त्रि जोंहा अमित शाहआबो बुंगासिनो दं जे आप टु इन्जिनियारिं आरो मेडिकेल कलेजफ्रावबो बिमा रावजोंनो फरायोब्ला हयथ' बियो आखा फाखा जागोन मोजां रिजाल्ट जागोन गुनगत शिक्षा जागोन दा बे बिथिङै इउनेस्क'निबो मोनसे रिपर्ट दङ 2016आव बिमा रावजोंनो सोलोंनांगौ आरो बिनि अनगाबो राइट टु एडुकेसन सोलोंथाइ लानायनि जिथु मोन्थाय बे मोन्थाय गासैबो खोथाखौ जोङो आसाम गभर्नमेन्टनो बुंदों गिबि मन्थ्रिया होनदों आङो सालिजारि नायगोन आङो खोथाखौ एनालाइसिस खालामना नायगोन आरो जों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जों बर' थुनलाइ आफाद जथायै जोङो बेखौ अजद दैखांदों जाहाथे लेंगुवेज बार्डेनखौ स्क्रिप्ट बार्डेनखौ जोंनो होआ